गेरेमसा बर' हारि जानांगौब्ला बे हारिया गावनि आलादा राव थानांगोन, गावनि आलादा थुनलाइ थानांगोन, गावनि आलादा गाननाय जोमनाय थानांगोन, गावनि आलादा धोरोम थानांगोन, गावनि आलादा आसार खान्थि थानांगोन, गावनि आलादा हारिनि थानसालि थानांगोन। अब्ला गावनि आलादा जोंहा हाबानि आसार खान्थि थानांगोन, थैनायनि आसार खान्थि थानांगोन, जोनोमनि आसार खान्थि थानांगोन, फोरबोनि आसार खान्थि थानांगोन। हेल' लोगोफोर खुलुमबाय। सायखंब्लग इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबाय। दिनै गोथार मंगलबार सान। दिनैयो जोंनि दिकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार थानसालियाव आमसुलिक थानसालियावहाय गोदानै बाथौ सिजौ गायसननायजों लोगोसे बाथौ आर'जनि हाबाफारि दङ। बेनिफ्राय बेयावहाय गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लेंहरजादों जोंनि सनितपुर जिल्लानि फोसावदिं नेहाथारि मानगोनां एहेम बोराइ हायनारि सार, बिथांखौ लेंहरनाय जादों। बिदिब्ला आङो दिनैनि ब्लगखौ जागायलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। जोंनि आइराखि मानव गेदेर एहेम बोराइ हायनारि सारखौ आङो गसंनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो जोंनि बियाब बाथौ गौथुमनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ मान बरायनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय। गावनि सिनायथिजों लोगोसे मान नाजावनायनि थाखाय आं गेदेमानसिम साबायखर बावबाय। Many hours later.
A few moments later. जों जाबाय सा सानजा भारतनि बयनिख्रुइबो गिदिरसिन गोजामसिन थागिबिसिन आथिखालनि आसाम बड़'लेण्ड नागालेण्ड त्रिपुरा अरुणाचल प्रदेश मेघालय आरो बेंगल दिल्ली मुम्बाइ आरो गुबुन हादर जेरै बांलादेश नेपालनि झापा जिल्लासिम गोसारनानै थानाय इन्ड'नेसियासिम गोसारनानै थानाय गोदोनि प्रागज्यतिसपुर कामरुपनि जाहा गोदो रायजो दङमोन हादर दङमोन जोंनि गोदोनि कामरुप प्रागज्यतिसपुर रायजोनि गायसनगिरि बै हारियानो जाबाय बर' हारि आरो बे बर' हारिनि गुबै असे जारिमिनारि धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। बाथौ धोरोमा जाबाय जारिमिनारि धोरोम बर'नि गुदि धोरोम आरो बे बर' हारिया जाबाय आसामनि बयनिख्रुइबो गोजामसिन हारि। दा आं बेखौनो बुंनो नागिरदों बर' हारिया आसामनि बयनिख्रुइबो गोजामसिन गुदिसिन आसामनि गुदि रोदा हारि आरो गोजाम हारि बेनि सिगां आसामाव गुदि हारि गोजाम हारि गैला। दा बेनिखायनो आसामाव बर' हारिया गिबि हारि गुदि हारि हिसाबै जोंनि बर'नि सिनायथिया दुलाराय आसाम नाङैनो गायसनजानांगोन। दुलाराय आसामावनो जोंनि सिनायथिया दिनै लुफुंजानांगोन माने सिनाय मोननांगोन
दा मानोना जोङो गोदान हारि नङा बर' हारिया गुबुन हारि बायदि आसामाव जेसेबां गुबुन बर' हारिनि अनगायै गुबुन हारिफोर दङ बिथांमोना बहुद माने आसामनि बावैसो फैनाय जोबोद गोदान हारिफोरनि थानसालिफोरा आसामाव नुनो मोननो नाङामोन बिथांमोननि गोदान मैया दाखालिसो बेफार मावनो फैनाय माने सोरबाबा भाङा फुटा लहा बे बायला जिला भाङा फुटा बेफार मावनो फैनाय जाना बेफार मावनो फैनाय जि जोम बेफार मावनो फैनाय थुरसि लथा बेफार मावनो फैनाय बायदि बेफार बानिज्य मावनो फैनाय बै गोदान हारि गुबुन जनगोष्ठीफोरनि थानसालिफोरखौसो आसामाव नुनो मोनो नाथाय बर'नि थानसालिफोरखौ आसामाव नुनो मोनैया जोबोद बर' हारिनि थाखाय लाजिथाव आरो दुखुनांथावमोन दा गदायैब्लाबो गंसे गंनैयै आसामाव बर'नि रायजोआव आसामानो बर'नि रायजो आसामानो बर'नि हादर बिनि अनगायै जोंहा आरो गुबुनाव बर'नि हादर गैलिया बर'नि रायजो गैलिया दा बेखायनो गावनि जोनोमफुरियावनो गावनि हादरावनो बे बर' हारिया हारिनि थानसालि गैजा रोङिया हारिनि मन्दिर गैजा रोङिया मन्दिरफोराव दर्शन खालामनो गोनांब्लाबो माब्लाबा जोङो बावथाय मुवा होनानै इसोरनि बोर बिनो थाखाय थानसालिफोराव जोङो जुदि बावथाय मुवा बावनो गोनां खराय होनो गोनांब्लाबो मालायनि मन्दिराव बावहैनो गोनां जायो मालायनि थानसालियाव सिबिहैनो गोनां जायो नाथाय बे आसामनि टाउन सोहोर नोगोरफोरा गासैबो जोंनि न'खर जोंनि सिथ्लाजुग दा जोंनि सिथ्लायावनो जोंनि मन्दिर गैया जोंनि न'खरावनो जोंनि थानसालि गैया आरो गैयैया बे जोबोद दुखुनांथावमोन लाजिथावमोन नाथाय दायो गंसे गंनै बर'हाबो थानसालि नुसै आसामाव बेनो जाहैबाय बर'आ जाहा थानसालिया ओंखायनो जों दिनै गंसे गंनै थानसालि मोननो हादों मानोना जोङो सिरि मोनबाय आरो जोंनि सिरि मोननाया गदाय जाबाय 1999 मायथाइनि 16 मे दानावसो दुलाराय बाथौ गौथुमा बा बर' हारिया बाथौ धोरोमाव सिरि मोनदों 1992 सननिफ्राय लानानै दिनै 2025 सन बेथिं 8 बोसोर बेथिं 25 बोसोर 25 आरो 8 बेसेबां जायो 33 बोसोराव आगान सुरबाय 33 बोसोरावनो दिनै दुलाराय बर' हारिनि बाथौआरि गामियाव बाथौ थानसालि दिनै नुनो मोनबाय जेसेबां बुहुमाव बाथौआरि दङ गंफ्रोमबो गामियाव बाथौ थानसालि जों लुनो रोंनाया बा जों लुनाया बे बर' हारिनि थाखाय जोबोद खाफाल गोनां गौरबनि खोथा गोग्गानो गोनां खोथा आरो गंसे गंनै दिनै बाथासिफोर बादियाव जों दिनै नै बाथासिफोराबो दिनै बे बाथासिफोरा जोंनि थाखाय सोहोर जोंनि थाखाय टाउन बे टाउनावबो जों दिनै गंसे समायना बाथौ मन्दिर जोङो नुनो मोनहांदों जे नुनो मोनबाय बे दिनैसो फिसा बाथासिफोरा टाउना फिसा जाहांदों मोनसे समाव 25 बोसोर 50 बोसोर उनाव बे बहुत गिदिर टाउन जाहैगोन दा बिदिनो जोंहा बे बाथौ थानसालिफोरा दिनै बाथासिफोराव जाहांबाय धिकियाजुलि बादियाव जाहांबाय गुवाहाटीयाव जाहांबाय उदालगुरि टाउन बादियाव जाहांबाय क'क्राझार टाउन बादियाव जाहांबाय जोंहा डिब्रुगड़ बादियाव जाहांबाय तेजपुर बादि टाउनाव जाहांबाय आरो दुलाराय बाथौआरि गामिफोरावथ' जोंहा जाबाय आरो प्राय 80% 85% जोंहा जाजोबफ्रामबाय लुफ्रामजोब्बाय दा माखासे आद्रा खामानिफ्राबो 5 बोसोर 10 बोसोरसोनि उनाव जाजोबनायाव दंसै आरो दा बे जाहैबाय फोसाबनायनि थाखाय संस्कारनि थाखाय जोंनो बेखायनो फोसाबनायखौ नांगौ संस्कारखौ नांगौ आरो जोंनि फोसाबनाया 1992 सननि 16 मे तारिखनिफ्रायसो जुरदार जादों आरो जांख्रिथाय महराव जादों आरो दा बेनिखायनो बाथौ थानसालिया जोंनि माने सिनायथि बाथौ धोरोमा जोंनि आजौ धोन माने मिथिबायना हारसायाव बुङो ঐতিহ্য বড়োসকলৰ ঐতিহ্য হৈছে বাথৌ ধৰ্ম আৰু ইয়াৰ বাহিৰে আমাৰ ঐতিহ্য আৰু আমাৰ অসমত বিচাৰি আমি নাপাওঁ
बाथौ धोरोमनि बा बर' हारिनि आजौ धोना जाबाय बाथौ धोरोम आरो बाथौ थानसालि माने बर'नि जि हेरिटेज बड' हारिनि जे हेरिटेजआ जाबाय बाथौ धोरोम आरो बाथौ थानसालियानो जोंनि हेरिटेज बेनि अनगायै जोंहा गैया बे जोंनि आबौ आबै आजौ आजैनिफ्राय जों मोनबोनाय जोंनि दोहोन गोदो गोदायनि दोहोनखौनो बेखौ आजौ दोहोन होननानै बुंनाय जायो जायखौ हारसायाव ऐतिह्य होनना बुंनाय जायो जायखौ हेरिटेज दा बे जोंहा दङ दासिमबो जोङो बेखौ जोङो मोजाङै जों जोथोनै जों लाखिनो हादों जोङो एसे जोङो साजायबावनो गोनां दङ जों साजायगासिनो दङ दा बाथौआरियाबो समायना जाबाय मोजां जाबाय जौगाहांबाय आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' हारिया बुहुम नाङैनो जोङो जोबोद गिदिर हारि हिसाबै बाथौ धोरोमनि अनगायै बर' हारिखौ बुहुमाव गिदिर हारि गेरेमसा हारि महरै सिनायथि होनायनि जांख्ला आरो गुबुन गैलिया बाथौ धोरोमानो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि होनायनि गिबि जांख्लाया जाबाय बाथौ धोरोम मोनसे हारिया आबुं हारि गेरेमसा हारि होननांगौब्ला बा गेरेमसा दंफां होननांगौब्ला बे दंफाङा सोरगिदिं सानजा सोनाब सा खोला सोरगिदिं दालाय थानांगोन बे जुदि गेरेमसा दंफां जानांगौब्ला बे दंफाङा सानजाहा दालाय थानानै सोनाबा दालाय गैयाबा बे गेरेमसा दंफां नङा बा साहा दालाय थाना खोला दालाय गैयाबा बे गेरेमसा दंफां नङा बेहा सानजा सोनाब सा खोला सोरगिदिं दालाय थानांगोन दालाय दासा थानांगोन दालाय दासा बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ थाजोबनांगोन अब्लासो बे दंफांखौ गेरेमसा दंफां होनाय थिग बेबायदिनो गेरेमसा बर' हारि जानांगौब्ला बे हारिया गावनि आलादा राव थानांगोन गावनि आलादा थुनलाइ थानांगोन गावनि आलादा गाननाय जोमनाय थानांगोन गावनि आलादा धोरोम थानांगोन गावनि आलादा आसार खान्थि थानांगोन गावनि आलादा हारिनि थानसालि थानांगोन अब्लासो गावनि आलादा जोंहा हाबानि आसार खान्थि थानांगोन थैनायनि आसार खान्थि थानांगोन जोनोमनि आसार खान्थि थानांगोन फोरबोनि आसार खान्थि थानांगोन आरो बे हारिया दङ गासैबो दङ दा बे हारिखौ जुदि गेरेमसा हारि दानांगौब्ला बाथौ धोरोमखौ नागारनानै बर' हारिखौ माब्लाबाबो गेरेमसा हारि दानो हाया हागोन ना माब्लाबाबो बर' हारिखौ बाथौ धोरोमखौ नागारनानै गेरेमसा हारि माब्लाबाबो दानो हाया ओंखायनो गेरेमसा हारि दानांगौब्ला बाथौ धोरोमानो गिबि जांख्ला दा बेखायनो जोङो गोग्गानांगोन आरो जोङो बाख्नायनांगोन दुलाराय बर' हारिया बा बर'नि फसंथानफोरा बर'नि हारिमायारि आफादफोरा दुलाराय बाथौ गौथुमखौ बाख्नायनांगोन दुलाराय बाथौ गौथुमखौ बाख्नायनांगोन मानो बाख्नायनांगोन होनोब्ला दुलाराय बाथौ गौथुमा बाथौ आर'जनि गेजेरजों बर'नि रावखौ सिबिगासिनो दङ आरो बाथौ आर'जआ जेब्लासिम थागोन बुहुमाव अब्लासिम बर' रावा थांनानै थागोन अब्ला दुलाराय बाथौ गौथुमा बा बाथौ धोरोमा बर' रावखौ फोथांगासिनो दङ बाथौ आर'जनि गेजेरजों जेब्लासिम बाथौ आर'ज थागोन जोंहा मोनसे एखेबारे क्लासिकेल हिसाबै जोंहा मोनसे नटेसन हिसाबै बाथौ आर'ज गाबोब्ला बे बाथौ आर'जआ बर' रावनि जानांगोन बाथौ आर'ज गाबोब्ला हौवाफोरा गामसा गानथारनांगोन बाथौ आर'ज गाबोब्ला आइजोफोरा दख'ना गानथारनांगोन फास्रा लाथारनांगोन दानाय जिनि जाथारनांगोन बाथौ आर'ज गाबनांगौब्ला खाम सिफुं सेरजा जथा दामथारनांगोन दा नै बाथौ आर'ज गाबोब्ला दख'ना गामसा थांना थायो बर' रावा थांना थायो खाम सिफुं सेरजा जथाया थांनानै थायो आरो बाथौ आर'ज गाबोब्ला बर'नि थुनलाइयाबो थांनानै थायो बेयो थुनलाइ बाथौ धोरोमनि जेसेबां लाख लाख आर'ज लेखा दङ धोरोम लेखा दङ धोरोम बिजाब दङ बेफोर जाहैबाय बाथौ धोरोमनि जेनेबा बे आर'ज लेखाफोरा धोरोम लेखाफोरा बेयो बर' थुनलाइयाबो थांनानै थायो आर'जनि गेजेरजों बर' थुनलाइया जौगायो ग्लाम जौगागासिनो दङ बाथौ धोरोमनि गेजेरजों आरो मोनसे खोथा बुहुमाव मोनसे हारिया बिख्यात जानांगौब्ला मोनसे हारिया बुहुम बिख्यात जानांगौब्ला बे हारिया अब्लासो जानो हागोन जेब्ला बे हारिनि धोरोम थुनलाइया बिख्यात जागोन जेरै हिन्दु सनातनफोरखौ दिनै धोरोम साहित्यनि जुगेदि बिश्व बिख्यात परिचय मोनदों गीता होनोब्ला बुहुमा मिथिदों
रामायण महाभारत वेद होनोब्ला बुहुमानो मिथियो दिनै बे बाइबेल होनोब्ला बुहुमानो मिथियो बे धोरोमारि थुनलाइ कुरान होनोब्ला बुहुमानो मिथियो दिनै बे जाबाय धोरोमारि थुनलाइ बाथौ थान्दै होनोब्ला बुहुमानो मिथिगोन बाथौ थान्दै होनोब्ला दिनै बुहुमानो मिथिसिगोन दिनै दुलाराय भारतआ मिथिबाय अमित शाहया मिथिनाय माने दुलाराय भारतआनो मिथिनाय अमित शाहया दाखालि क'क्राझाराव बिराद मोजां डिफिनेसन होलांदों बिराद मोजां फोरमायलांदों जे नोंथांमोना आंखौ बावैसो बोसोर सिगां बाथौ माने गौथुमा लेंहरदोंमोन बाथौ धोरोमा आंखौ लेंहरदोंमोन आरो आं बहाय फैनाय जादोंमोन जेब्ला आङो फैफिनदोंमोन आं अब्ला बिदोंमोन जे बाथौ धोरोमाव नोंथांमोना मा थुनलाइ दङ बेखौ आंनो हर आं स्टाडि खालामगोन होननानै जेब्ला बिथाङा बुंलांदोंमोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा बाथौ थान्दैखौ बाथौ आर'जखौ हिन्दीयाव इंराजियाव राव सोलायनानै माने बिथांनो गथायनाय जादोंमोन बिथाङा बिराद मोजां स्टाडि खालामना बिथाङा मिथिबाय जाहैदों जे बाथौ धोरोमा ओरैबादि मोजां धोरोम ओरैबादि ओंथि गोनां सान्थौ गोनां धोरोम बेबादि धोरोम आरो दुनाय नैथि हयथ' गैया जानो हागौ ओरैबादि आं माने स्टाडि खालामनो मोनबाय बिराद गोजौ थाखोनि धोरोम होननानै अमित शाहयानो फोरमायलांबाय दुलाराय माने एबसुनि कनफारेन्सआव बे बर' हारिनि थाखाय बे जोबोद माने बाख्नायजाथाव नङा होनबा जोबोद गोग्गाथाव आरो बे बाथौ थान्दैखौ मोननानै आरो बिथाङा मिथिबाय आरो बाथौ थान्दै माने इंराजियाव हिन्दीयाव बिथाङा मोनबाय नालाय आरो बे बाथौ थान्दैया राष्ट्रीय हिसाबै माने दा सहैबाय बाथौ धोरोमा राष्ट्रीय हिसाबै जों गनायथि मोननायनि मोनसे इंगित मोनबाय राष्ट्रीय हिसाबै बाथौइज्म हिसाबै निश्चय जोङो गनायथि मोनगोन आरो बे बाथौ धोरोमा राष्ट्रीय धोरोम हिसाबै गनायथि मोननायनि उनावनो जोङो इन्टारनेशनेल हिसाबै मुलुगनां हिसाबै जोङो गनायथि मोननायाव जोंहा बिराद गोरलै जाहैगोन दा बेखायनो जोंनि बाथौ धोरोमखौ जों मुलुगनां हिसाबै मिथिहोनांगौब्ला जोंनि बाथौ धोरोमखौ बर' हारिखौ मिथिनांगौब्ला जोंहा मोनसेल' लामा दङ बे जाबाय बर' हारिनि धोरोमारि थुनलाइ बर' हारिनि धोरोमारि थुनलाइयाथ' बाथौ थान्दैसो जानांगोन हारिमायारि धोरोमाथ' बाथौ धोरोमसो आरो गुबुनाथ' जाया हारिनि धोरोमारि थुनलाइ बर' हारिनि धोरोमारि थुनलाइ जानांगौबा बाथौ धोरोम जानांगोन आरो बाथौ थान्दैसो जानांगोन बे बाथौ थान्दैया जोंहा मोनसे समाव बे फिसा जानाथाय बिराद गिदिर जागोन दै गिदिर जाहैगोन दा बेखौ माबागासिनो दङ लिरगासिनो दङ दा बियो हिन्दीयाव इंराजियाव सहैबाय माने भारत सरकारनिसिम सहैबाय आरो बे इन्टारनेशनेलसिम सहैसिगोन आरो सहैहांबायानो भारताव जेसेबां स्कलारफोर दङ जेसेबां माने गोरों गोराफोर दङ गासैनिबो आखायाव सहैजोब्बाय जाहैदों आरो भारतनि एखेबारे जौगा थाखोनि बा गोजौ जायफोर जेनेबा स्कलार जायफोर PhD खालामगासिनो बिथांमोननि आखायाव सहैजोब्बाय जाहैदों आरोखि दा ओंखायनो बिराद माने जौगानाय फैगोन जोंनियाबो बाथौ थान्दै होनोब्ला बिश्वआ मिथिसिगोन आरो बाथौ थान्दै होनोब्ला बे जाबाय माने इन्डियायाव मोनसे धोरोम दङ माने इन्डियायाव मोनसे स्टेट दङ आसाम बड'लेण्डआव मोनसे जाथि दङ बर' हारि आरो बे बर' हारिनि हारिमायारि धोरोमा जाबाय बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमनि धोरोम बिजामा जाबाय बाथौ थान्दै होननानै बुहुमानो मिथिसिगोन आरो बाथौ थान्दैया मिथिजाबाय नालाय बर' हारियानो बुहुमाव सिनाय मोनजासिगोन आरो दा सिनाय जाबाय रायजोफोर आरो लोगोफोर दायो माने हाबाफारिया जोब्बाय बेनिफ्राय आलासियाथ' मा बुंखो नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बेनिफ्राय नैबे जोंनि दिकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुम नैबे आमसलिक मन्दिराव माने दिनैनिफ्राय सानफ्रामबो माने मंगलबारावहाय आर'ज जासिगोन जाय गामिखौ हांख्राय हरगोन बै गामिया लैहोर लैहोर नुजाफैब्लानो जाबाय जाय गामिखौ हांख्राय हरगोन बै गामियाव लाइजाम मोनहैखागोन जाय गामिखौ हांख्राय हरगोन बिथांमोना ज' फैनानै लैहोर लैहोर फैनानै आर'जखौ गाबफैगोन होनना आंबो आसा खालामबाय बेनिफ्राय दिनै मोनसे दुखुनांथाव खौरां मोनदों माने नैबे जोंनि आमसलिक मन्दिरखौ गायसनगिरि माने गायसनजेननाय आयं बैदासि बर' दन्देस्वर बर' होनब्लाबो बयबो मिथिजोबो दा बे आयंआ दिनै रुंसारि जाबाय दिनै माने हरखाब नैबे बाथौ गायसननाय
सानावहाय माने सिजौ गोदान गायसननाय सानावहाय रुंसारि जाबाय आरो ना बेनिफ्राय माने खबरखौ मोननानै बयबो दुखु फोरमायबाय ओमफ्राय आयंनि मुङावबो आर'ज गाबबाय आफा इसोर बोराइ बाथौनाव आर'ज गाबनाय थाबाय जाहाथे आयंनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो बिदिब्ला आङो दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामब्लानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो जाय बिथांमोना फेसबुकआव नायदों फेसबुकखौबो फल' खालामना लानो हागोन बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि